हाबा सानालाय बहाथो थांमारखो बेलाय आं फनबो हरदोंमोन हमाखैजे दाथ' जिबायदि जाथाय सोलिगासिनो आंनि आबानि जिउआव सोरबा लोगोफोरजोंसो थांखो ना बहा थांखो ना बिबैनावसो थांखोबा सिरि आबा सायख्लुङा साम' जानो होनबाय थानानैनो संनांबाय आं दिनै गावनो सायफा बावबाय ओमफ्राय गैया सबायबो गैयाना दालिजोंसो संनांबाय हामाथो जानो लुबैनायखौलाय मालाय जानोबाथाय आयै बेखौ सं जाथारो आरो नङाबा गावखौ फोरोंनो थिनबावो गाव संनो गथ'आलाय मोजांथारहाय जायख्लङा बाबुआ जोंनाबो ओमफ्राय सानसोराङालाय बहाथो दङनो गैया एमि बहा थांदोंबा मिन्थियाखै आंबो दे टेनसन दाला दे लोगोफोरजों थाखागोन बियो दा गावनि हाबानि खाथि दिनखालिनो बेफोरबायदि जाबाय जाथायाबो जाया नङा एसेथ' सम लाखासिगोन ना जेरै औ नंनायालाय नंगौ आथ' मोजांसो जागादोंहाय बेफोरबायदि थांनायानो जोंहा देनां मोजां बिहामजो नायनो लायफिनगोन दे औ एमि आथ' माने लोगोफोरजों थायोब्ला गोसोफोरखौ स्रां मोनोना एसे टेनसनाव थाब्लाबो औथ' आरो एमि नंगौ र' होमबालाय आं खेबसे फन हरनानै नायफिननि गैया सोराङाबो बै खानाय गोमोनाव थांदों दसे फिसालाया थांनो थिनहरबाय थायोनो माने मायामोननाव थांथों दे खेबसे थांनायालाय मा जानो होनना थिनहरबाय आंबो माथो मानसिखौनो नुवालै जेन'बा बबेथिंजाय दं बेलाय मार्केटानो बन्द'सो जालायलांबायदां बबेथिंजायथो नागिरबावनांगौ जाखो आंलाय बिदि जानाय नङालै जेरैखि जायाबाबो नागिरथारनांगोन आङो मेहेरा बेयाव बोरै मेहेर थाबोला आंनि प्लेनानो साक्सेसफुल जानाय नङा माथो आरे फनाबो माथो हमानोलै र' मेहेरजोंथ' बिसोर गनाय नङालै जाम्बाफ्रा इडियटफ्रा थानायावथ' आं बिदि खालामनो हानाय नङा न' आबै हेलौ मेडाम दसेनो नै जासिगोन खामानिया आरे नोंसोर खामानिखौ दोनथ'दो मिथिबाय जोंथ' खोथा होखाबायना मेडाम र' आरे हेलौ गैया नाङा फनानो बोथोरफोराबो गाज्रि जालायलांसैसो नङा मानसियानोथ' मा जामारखो बेलाय एसे दस्राथिं नायनि आं र' जानाय नंलिया आंहो बिदिबाथ' मेहेरजों हमजागोनथ' बिसोरो इडियटसफोरखौ आं बादा होखाबाय थेवबो मानियासै बिसोरो सारमानानैसो गारसिगोनदां हमजानो लुगैदों बिसोर मेहेरजों आरो बिसोरखौ हमब्लाथ' मेहेरा आंनिसिमबो सफैगोन आं मा खालामबावनो दिनै खालामथ'नो नांलामोन न' हमजायाबानो जाबाय दायो मेहेरजों मानोबा गोसोआव गिनाय मोनसोदोंलै आंखौ आरे फैथाव जायगायावथ' नायखाजोब्बाय माथो आङो बहाथो नागिरबावनांगौ जाखो आंलाय बहा लामाथिंनो ओरै सिदा थांसैलां लोगो मोनगोन खोमा नोंखौथ' जेरावनिफ्रायबो लांफानानैसो गारगोन न'आव एकदम बोरैबा खैफोद जासि मोनथारदोंलै आङो सुखुथाराखै गोसोआ बहा दंलै बेबि मानो बिदि खालामनायब्रा नोङो देनाय माने एथ' गोसो गाज्रि मोनदों आरोना बेखायनोथ' लाब गैयालै दंखाय साला आजिखालि दा गावहा ओमफ्राय मोजां मोनहैदों खोमादे आरो नाङालै बेबायदि हिनजावखौनो देन नोंखौथ' बुथारनोल' बाखि आङो आरे दिनैथ' पकेटखौनो मारिनो मोनथारासै माथो आङो आरो बिदिजों बोरै जानो एसेसो हात मारिनो मोनबासो मोजां मोनो आङो दिनै बोथोराबो जि मोजां खोमाथो मोननैसो फट'खौनो लानोसै दे आङो मानसियालाय जौ फेनो ना माइ बिलाय आयु फैसायाबो जि दंसोयोलै दिनैनि खामानियाथ' जाबायथ' आंना दे बेजों सोलिथ'खासिगोन दिनैनाथ' मा सोसोदों दिनैनि दिनानोथ' मानसियानोथ' माबोरै बिलाय खाथि माबोरै गोसोफोरखौबो मोजां मोनथारलाना दासान्दि आयु थ'आनो फैमारासै माथो जायखिजाया आंथ' थाबायलांनांसिगोनसोहाय आयु माबायदि मानसि जाखो बिसोरलाय मोखां खोबथेलायनाय बिदिबा गिलायलाङोहाय आङो ओमफ्राय बिसोरबोथ' दहायनिफ्रायनो दङ मानो दाबो थांदिया बे जोंनावसो बोरैबा गोलैथारगोनलै मोजाङै जागोन दे मोजां हमखादों आङो अके फुल स्पिड सालायनोसै आङो दाथ' जेला बिनि खाथि मोनहैगोन एसे स्ल' खालामगोन आङो नों एकदम सारहरबानो जाबाय मोनथिबाय मोजाङै बुजिखाबाय आं थ'दो सालायदोल' मोजाङै दे साबधान गिलायलांबायसोहाय आङो थाबैनो थांनांसिगोन आङो
जेबो दुखुथ' मोनाखैना मामोन बेलाय ओमफ्राय नोङो बेवहाय मेहेर बोरो अबहायबा दुखुसो मोनबाय नामारा थिगैनो दंना नोङो औलै बाबा औ आं थिगैनो दङथ' नोंखौ बुंखादोंमोनलै आङो बुंखादोंमोन आं नोंखौ बेबायदि हारसिं दाफैना बुंखादोंमोन आङो ओमफ्राय नङा सोरमोन बिसोरो सोरमोनखौ बाद दे आखाइफ्रावबोथ' जेरावबो दुखु मोनाखैना ओहलै मेहेर मा बे ओमफ्रायो मा बिसो होनदोंलै बियो औखिलै दानो नों माबा मोनसे जानायमोनबा मा जागौमोन देनाय एथ' फन हरबाय फनखौबो हमनांगौ ना मानो रिसिभ खालामा आरे आंना फना बेगावसोमोन साइलेन्टआवसो दङमोन बिदि फैयो सोरबा बिदि फैयो मेहेर नों माब्रैथो बेयाव सफैखो ओमफ्रायो सौफैनोसो होनदोंलै बियो आरे मा बेलाय बिदिबा एसिडसो नामा बेलाय आंनि हाथरखि बेबिखौ एसिड सारनो मा बेलाय मेहेर आरे नोंखौ सोरबा एसिडसो सारनो नागिरदोंमोन नाथाय बेजोंलाय मा जागौमोन आंलाय मेहेर आरे खामजोबगौमोन नों बेजों एसेबां गिलु बालु आंखौलाय सोर बिदि साननो नागिरखो आंनि मोखां खामजोबगौमोन मोखां मोदोम गासैबो नोंनि मोखां मोदोम गासिबो गाज्रि जाजोबगौमोन नाथाय सोर खालामनो मोननाय सोरनि एसेबां गोहो नोंखौ बेबायदि एसिड सारनाय जानो मेहेर ओमफ्राय दा फैफिनबावबालाय थ' गोग्लैथ' बेनिफ्राय आयौ आंखौ सोर बिदि खालामनो नागिरखो नोंखौ बुंखादोंमोन दे आङो दाफै होननानै हारसिं सनालि दानो माबा मोनसे जासिगौमोन हा आं गिबायलै मेहेर न'आव थांनोसै थुदो आंलाय सोरखौ मा खालामदों दिनै आंखौ मानो बिदि खालामनांगौ जाखो मानसिफोरानोथ' सोरमोन बिसोरलाय आयौ दे गाबनो नांला दे नोंनि मेहेरा फैखाबायना ओमफ्राय जुदि नों दान सफैयामोनब्ला मा जागौमोन मोनथिया नाथाय आं बिदि जानोनो होखायामोन आरोथ' नों दानो जोबोद गिदिर जाथाय जासिगौमोन ना नाथाय आंहालाय सोर इसेबां गिदिर सुथुर ओंखारखो मेहेर आयौ माब्रैबा उखुन्दै ओंखारलायदों हनै एसेबां गिलु बालु मानो साननांगौ जाखो आंखौ थुथु सोरनि खामानि जाथावगौ बेलाय एसेबां डेन्जारेस बुस्थुखौ नोंनाव सारनो जानो थुथु मेहेर थांसै जों बिनिफ्राय नुदों माबायदि जाजोबखो बिलायानो बेनो जुदि आरो आंनि मोखाङाव गोग्लैबा मा जागौमोन फुरा नोंनि फेसआ नस्थ' जाजोबगौमोन मोनथिबाय एसेबां गाज्रि आखु सोर खालामखो बिदि हाबाब आंनि एसे गिदिर दुश्मन आरो सोरबा सिनायनायानो जाखागोन बियो ने बाराबा नोंखौसो फल' खालामखादोंमोनदां जोंखौलाय सोर थैसे गाज्रि नोजोर लागायखो ओमफ्राय बेखायनोथ' नोंखौ बुंखाबाय थायोलै आङो नंमारगौबो दे मेहेर आंखौनो एथ' बेबायदि खालामनो नागिरलायनाय दाथ' नों फैनायखायसो फैनाय ना नङाब्ला मानसिखौसो नांगौ आंनो मानसिखौ नोंखौ बेबायदि खालामथिननानै बै मानसिखौसो नांगौ आंनो आयौ सोरमोन बेबा गिलु बालुनो जियानो जा साजाथ' मोनफिनखागोनलै बियो नोंनाव जाय गारनो थिनदों बेनावनो उल्था गारना हैफिनगौमोन आं एसिडखौ एसिड सारनो नायबाय था मेहेर मानो बिदि बुङो बेफोरबायदि मानसिया मेहेरनि आखायावल' नांथोंना बासिखायालै बियो दे जाबाय ओमफ्राय न'आव थांथोंसै थुदो गोख्रैनो मोखांखौबोथ' मोजां नायनो हास्लाबासैना दे न'आव दसे मोजां रेस्ट लाहैदो औ ओमफ्राय न'आवसो मा होनना बुंबावगोन नङा जों खिन्थाब्लाथ' खम टेनसन जासिगोन ना बिसोरो बेफोर बाथ्रा लाखुमा जानायबो नङाना सोर मोनथिनो देनाय गाबोनबा मा जायो बेखायनो स्रा स्रा खिन्थाखानांगौलै नंगौ आरो नंनायालाय नै आबासान बहाथो थांनायमोन आबासना आं नोंखौ बेसेबां फन खालामदोंमोन एसे लोगोनाव थांदोंमोनलै आङो आयु अबस्थाफोरालाय मानो बेफोरबायदि आबा मा अबस्थालै आयै थिगैनो दं माथो आङो नै आबा फनफोरखौ हमनो नांगौ टेनसन मोनलायलाङोना आंहा माथो टेनसन लाबावनांगौ जाखो आयै नोंखौ टेनसन होग्रायाथ' गैलाना थगायसुलि बे थगायसुलि नोंहामजो जाफ्रामनायाथ' गैलाना थांबाय साला सनि ग्रह आरोथ' आंजों नुजानांगौबा हले दिगदार दंलै बे आयै दे जाबाय दे आबा ओमफ्रायथ' आं नोंखौ नेबाय थादोंमोन
हा माला न'निफ्राय ओंखारलाङा नोङो खिन्थालाङाखैबा आंनो ओइ थानो बादोंमोनलां न'आव दे जियानो जाबा दुगैदो नङाबा आथिङाखै सुइदो थां ओमफ्रायथ' मेथाइसो लाबोदोंमोनलै आङो दा नोंसोर जादोलै आयै न' आयै आंनि फिसालाय मेथाइबो लाबोदों नङाबा गथ' आरो आयै नोंनि फेभरेटबो लाबोदों ना नायनानै जादो दा दे जागोन दे आबा न' सिङाव थुग्रोदो नोङो ओमफ्रायथ' फैसा गैगानो बहा गबोखो दे आयै आंना मा अनलाइनसो पेमेन्ट खालामनानै लाबोबाय आङो फैसा बेग गजालायनाय बहाथो थांखो नों आबा मोनथिया बहा थाबोखोथाय इसोर अबेबा लामाफ्रावसो गबोबायदां आबा मोनथिया 5,000 दंमोन ना 5,000 गोजो फैसा दङमोन औ एसे थाल लानो नांगौ आबा बेफोरबायदि जानला मानला मानो थोलायो मालाय गबोबायबा बहा गबोखो आंथ' मोनथिलाना दे जियानो जा थांदो आथिङाखै सुइग्रोदो थां र' होमबालाय थाथ' एसे मोजाङै था आबा मिथिबाय गोसोफोरखौ बारा हगारसारलाबायनो नाङा गोसोखौनोथ' सोरबा लानानै थांबायना हो जेबो नङालै नों मानोथो एसे टेनसन लादों आंखौलाय आयै आइम फाइन आं थिगैनो दङलै औ आबा बे जाथायफोरखौ बावदो दे माथो खालामबावनो साननानै लाबानो जाबाय मोनसे गाज्रि सिमां होननानै बेफोरखौ आंनि खुसिखौबो लांफाबायलै बियो न'आवबो बेसे थाबाय थानोब्रा आयै नङा होमबा औ आबा मोजां बेफोरबायदि लोगोफोरजोंबो थानो नांगौ आरो दसे सम ओमफ्रायथ' हाबानि माखासे बायनायफोरखौ नायै मानोथो ओरैनो नस्थ' खालामनो नांगौ जानाय सुबुंफोरनो हैबायलै आं आयै माथो खालामबावनो आफा दे मोजां समफोराबो थाबैनो फैगोन थाथ' होमबा आयै आंनि सनाबाना आबा नोंनि दुखुखौ नुनानै आंबो मा दुखु मोनसोदों दे आबा नाथाय आंथ' बेखौसो गिनाय मोनो जे बेफोरखौ साननानै नोङो गाज्रि लामायावल' दा थांथों आगान दा सुरलांथों गाज्रि लामाफोराव मानोना बेफोरबायदि जाथाय जायोब्ला एसे गोसोफोरा बोरैबा बायलांनो हमलाङोना आरो दाथ' बेफोरबायदि समावलाय माबा मोनसे जासिगोन दे आरो आंनि आबा सानाल' मोजां मोजां थाथोंसै आबा आरो जिउआव थाबैनो खुसि थानो हाफिनथों बेफोर गासैखौबो जाथायखौ बावगारनानै दावगालांनो हाफिनथों अके होमबा सनामोन दिनै भिडिअ एसेनोसै आरो लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों ओमफ्रायथ' नै हाथरखि बेबिखौ बासायमारबायानो मोजां मोनबाय ने सनामोन गोसोफोरखौ नङाबाथ' बा मा जागौमोनथाय आरो मिथिलामोन दे होमबा बयनिसिमबो लाभ इउ ओमफ्राय जों थांथ'नोसैलाय आरोना मेहेरनिफ्रायबो लाभ इउ बयनिसिमबो मोजां जाब्लाबो जायाबाबो आरोना नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ नै ओरै सासे दस्ति दं आंहा हेल' बुंहरदो हेल' बयनिसिमबो मेहेरनि लोगो सनामोन दे होमबा बाय बाय गुड नाइट थामाम अखा खोरोमखाबायलै ओमफ्रायो कारेन्टबो गैथ'लाना अब्लाबो नायसाबदो लोगोफोर बाय बाय